खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाबोदों भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजाङै खोनासंना ला आरो आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननो आं भिडिअ ससे क्लिप होगोन मानोना दिनै बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर सुक्तिनि जेनेखि दफाफोर दंमोन आरो बे दफाफोरखौ लानानै दिनै गोबां बिनि सायाव भिडिअफोर ओंखारबाय बिनि सायाव बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफ्रा दिनै केनसेल जाबाय बेखौ आरो मावनो हाला बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों दा शेयर खालामनानै होआ नोंथांमोननि गेजेराव आं थाम्बनेलावबो लिरखाबाय स फैदो होनबा नोंथांमोना भिडिअखौ ससे नायना लाग्रोबानो जाबाय मानो मावफुंजायाखैल' होनगोन भारत सरकारा केनसेल खालामजोब्बाय होननानैसो बुंदों मावफुंजायाखैल' होनाखै केनसेल जाजोब्बाय बिथांमोनहा जे एनेक्सनाव लिरना लाबोदोंमोन बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि एडिशनेल नवोदया स्कुल आरो मा होनना बुङो थुलुंगाफुरि दतमायाव जे सेन्टार फर एक्सेलेन्स मोनसे कालचारेल सेन्टार बानायनो नागिरनाय बेबो केनसेल नोंनि दांथलाव जि रेलवे कच फेक्टरि जाबाय होननाया बेबो केनसेल NIT नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि उदालगुरि बेबो केनसेल स्पर्ट्स इउनिभारसिटि उदालगुरि बेबो केनसेल नोंनि इन्दिरा गान्धी अपेन ट्राइबेल इउनिभारसिटि एट उदालगुरि होननायाबो बेबो केनसेल मा दंबावो बेसेबां लासै गेदेर इन्स्टिटिउटफोरा केनसेल जागोन नामा होनबा बे दफानि गेजेरजों जाफुंनाय नङा आं माखौथ' बुंगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटिया गिदिर नङा नामा हा केनसेल जाबाय नवोदयाबो केनसेल जाबाय नोंनि बड'फा माबायाव खालामनो नागिरनायाबो केनसेल जाबाय NIT आबो केनसेल जाबाय ट्राइबेल इउनिभारसिटियाबो केनसेल जाबाय स्पर्ट्स इउनिभारसिटि होननायाबो केनसेल जाबाय आरो माखौथ' सब बाक्सा जिल्लार ধৰি আছো জোৰদাৰভাৱে আমাৰ BPFৰ প্ৰচাৰ চলি আছে গাঁৱে ভূঞে সব জায়গা আৰু গাঁওবাসী প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠী মানুহসকলে দলে বলে ওলাই আহি পেলাই যোগদান কৰিছে সকলোৱে কৈছে এইবাৰ বেলেগ দল নাই খালি নাঙ্গল পাৰ্টি আমাৰ জিকাটো যুদ্ধ আইনৰ হ'ব কম্পিটিশনই নাই UPPL আমাৰ কাৰণে ফেক্টৰ নহয় সবে কৈছে ৰাইজে কৈছে আপুনি মুছলিম গাঁৱত যাওক অসমীয়া গাঁৱত যাওক বড়ো গাঁৱত যাওক নেপালী গাঁৱত যাওক আদিবাসী গাঁৱত যাওক সূত্ৰধৰ গাঁৱত যাওক ৰাজবংশীৰ গাঁৱত যাওক শৰণীয়া গাঁৱত যাওক আপোনাৰ বৰ্মন গাঁৱত যাওক বঙালী সকলৰ ওচৰত যাওক সকলোৱে কয় হিন্দীভাষীৰ ওচৰত যাওক বেলেগ নাই নাঙ্গল পাৰ্টি কিমান মান ভোট লাভ কৰিব নাম্বাৰটো ক'ব নোৱাৰে আমি বহুত গুণা বেছি लोगोफोर नुबाय नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बेनो जाहैबाय मा बारग' जेनाखि BTCनि डिपुटि चिफ कामार बरगयारि सारा बे बाथ्राखौ जोंनो स्पष्ट खालामनानै होदों मानोना बिथांमोना मोनसे फोरमान बिलाइ लायै लायै बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनो देखायगासिनो दङ जे जाहैबाय मा बिटिआरआ केनसेल जाबाय एबा बिटिआर सुक्तिया केनसेल जानो थांगासिनो दङ दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय गोबां माखासे इनस्टिटिउसनफोर फसंथानफोर लाबोदोंमोन आरो बै फसंथानफोरखौ मावफुंनांगौनि खाथिराव दिनै बिथांमोनहा जानो हागौ खामानि मावदोंमोन बिटिआर गभर्नमेन्टआ नाथाय दिनै BTCनि जेनाखि दफाफोरनि गेजेरजों जेरैबायदि माखासे अनुस्थानफोर गिदिर गिदिर अनुस्थानफोर जे लाबोदोंमोन बै अनुस्थानफोरखौ दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ मावफुंनो हाला होननानै बिथांमोनहा दिनै खोथा होबाय आरो बिथांमोना दिनै स्पष्ट खालामनानै होबाय जे मोनफ्रोमबो बिटिआरनि दफाफ्रा मावफुंजाला अब्ला बिटिआरनि जुदि दफाफ्रा जुदि मावफुंजालाबा अब्ला बिटिआर सुक्तिया केनसेल जानाय जायाखै लोगोफोर बे खोथाखौ बुंदों आरो जे बिटिआर सुक्तिया केनसेल जाबाय बिटिआर सुक्तियाव जेबोआनो गैला अब्ला बिटिआर सुक्तिखौ लाना मा लाब गथिखे जोङो BTCखौ बासायनो थाखाय जों मा नांगौ जोंनो दा हाग्रामा गभर्नमेन्टखौ नांफिनगौ दा दिनै प्रमद बर'आ जेरैबायदि बिटिआर सुक्ति खालामनानै फैदोंमोन बे बिटिआर सुक्ति दिनै मिनिजाथाव जाबाय आरो बिटिआर सुक्तिया जेबोआनो गैलाब्ला अब्ला बिटिआरआव थाना जों माथो लाबबाव दिनै मोनफ्रोमबो जेनेबा दफाफोरनि गिदिर गिदिर अनुस्थान लाबोनायनि बावहाय दफाफोर दंमोन जाय दफाफ्राव थख' लिरनाय दंमोन दिनै बै दफाफ्रानो मावफुंजालाब्ला मावफुंनो हाला होननानै जुदि बेखौनो दिनै फोरमान खालामनानै होबायब्ला अब्ला मा दंबावो बिटिआरआवलाय बे बिटिआरआव मा दंबावो बिटिआरखौ अब्ला जों बिटिआरआव थानानै जोंहा मा प्रफिट दंबावो दे जोंहा जेबो मा मुलाम्फा दंबावो स' बे बाथ्राखौ दिनै रोखा खालामनानै होदों बारग' BTCनि डिपुटि चिफ कामार बरगयारि सारा दा जों मिथिया आरो गुफुर थारैनो बाथ्राया बेसेबां जेनुइन दा बेनिखायनो आङो दाखालिबो बुंदोंमोन आंनो वाट्सएपआव जेनोखि जुदि हरोब्ला आङो बेखौ फरायनानै नोंथांमोननि गेजेराव आं स्पष्ट रोखायै खालामनानै होगौमोन दा आं दाखालिबो मबाइल नाम्बार होखादोंमोन आङो दाखालि भिडिअआवहाय गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्टआव कन्टेक्ट नाम्बार बिहरबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौबो हरनानै होबाय नाथाय दिनैसिमबो हराखै आङो जुदि बे लेखाखौ जुदि आं मोनोबा आं नोंथांमोननो रग' फरायनानै खिथागोन थारैनो इसुआ मामाद आरो बेखौ बबेनिफ्राय इसु खालामनाय बबे
इन्डिया सेन्ट्रेलनिफ्राय बबेनिफ्राय बेखौ इसु खालामा बेफोराव आं गासिबो थख' नोंथांमोननो जेसेबां हायो खिथानो नाजागोन। दा दिनै खाम्फा बरगयारि सारनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो आरो दाखालि एसे सिगांसो बिक्रम दैमारि आदायाबो बेफारि कागजसे लानानै बिथाङा बुंखादोंमोन। दा बेखौ नुनानै आंबो दिनै शक जादों, सोमोनांदों। थारैनो जुदि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबा एग्रिमेन्टनि गेजेरजों गोबां जेनाखि दफाफोर लानानै फैदोंमोन, बैफोर दफा जुदि फल्स बा नंखायब्ला एबा बेफोरखौ मावफुंनो हाला होननानै जुदि इन्डिया गभर्नमेन्टआ जुदि खोथा होमारबायब्ला अब्ला बिटिआर सुक्तिया माखौ लानानै सुक्ति जाखो? बे मोनसे गिदिर कुइसन सिखारगोन आरो रायजो राजाफ्रा बे समाव मिन्थिगोन, हमदांनो हागोन थारैनो अब्ला दिनैनि जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां दैदेनगिरिफोर गैला नामा, बुजिनो गोरों दैदेनगिरिफोर गैला नामा, मिन्थिनो हानाय लिडारफोर दैदेनगिरिफोर गैला नामा? स' बे मोनसे गेदेर कुइसना सिखारगोन रायजो राजाफोर। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननि जुदि आखायाव दङब्ला लेखाखौ आंनो हरदो। आं फिन कन्टेक्ट नाम्बारखौ बुंबावदों। माय कन्टेक्ट नाम्बार इज 8876989501 आरो बुंबावगोन आं 8876989501। नोंथांमोना बेहाय हरदो, आङो थख' भिडिअ बानायनानै होनि। बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननि गेजेराव फोसावबाय।